Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांना मोजाङै दंना वेलकाम टू अनजालि बसुमतारी ओमफ्राय मिया दाखालिनिफ्राय जा दावराव खोनाबाय थादों आरोना ओमफ्राय आंबो बाहागो लानोसै बेयावहा मोननैसो स्टोरी खिथानानै होननानै आंबो फैदों आरोना ओमफ्राय YBY नामानो ओमफ्राय दाखालि बयसो आंखौ बुंहरबाय थादोंमोन ब्रा जेनेबा हाबनोबा होननानै 6,000ल'सो ओमफ्राय आं बुंबाय आं मासावनो 6,000खौ आं खामायनो हाया आं जेने थेनेसो खामायनो हायो अब्ला आं हाबनानै लस जानोबो हागौ आं हाबथ'ला दे होननानै आंनि थाखाय 6,000आ जोबोद मैल' गोनां फैसा होननानै आं हाबासै ओमफ्राय जेखि जाया आं हिस्ट'रिखौ बुंनोसै दाखालि बय 10 दिनसो नामा सिगाङाव आरो बियो जोंनिनो खाथिनिनो ओमफ्राय लोगोआ बुंबायनो YBY माने 5,000 6,000 राङा ओरैनो फैखाथारो दिनावहा नों थुनोल'सो नांगौ मबाइलखौ होनना बुंबायनो आरो ओमफ्राय बिहाबो गोसोआ गुदुं जाबाय एसे फैनाय फैसा नालाय गासैबो गोसो गुदुं जायो ओमफ्राय बियो बिमायंनियावहा 6,000 थाखा धार लायबायनो आरो ओमफ्राय 6,000 थाखा धार लायनानै मोना हाबफैखाबायनो आरो बि YBYआव जइन जाबाय आरो ओमफ्राय बुंदोनो सेंग्रा फिसा सानैसो दंमोन नालाय खाथियावहा ओमफ्राय आं YBYआवहा जइन जाबाय होनना बुंदो ओमफ्राय ओहो नों मानो हाबदों YBYआवहा नोंथ' इसिबां खस्थ' खामानि मावो ओमफ्राय नोंसा न'आवबोथ' बारा गैया नों खस्थ' खालामनासो जायो होनना बुंबायनो ओमफ्राय है मा जानोखाय 6,000 थाखाल'सो थांबा थांथो होनना बुंबायनो आरोना ओमफ्राय दा बेहा थांबा थांथो होनना बुंनायाव धारबो जाना थाबाय आरो 6,000आबो ओरैनो बिरलांबाय जेबो खामानि जायासै आरोना ओमफ्राय आरोबाव खोनादोंमोन दाखालिसो खासे फैदो आरो जोंनाव आदा आलासि फैदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोरनिथिंलायनो हाजिरायाबो दाम जालायलायदोंनो आरोना फार्स्ट खालि 350 नामा मावबायनो ओमफ्राय नेक्स्टनिफ्राय जाबायनो आं थांनो बादोलै होनना बुंबायनो मानो है आंहा मावबो YBYआव मोनखायो ओमफ्राय नांगौबारे हाजिराखौ बारायना हो होनना बुंहरबायनो आरोना एसेबां जेनेबा मानसिनि बहा माबायदि जायो आरोना फैसाया ओमफ्राय आरोबाव खोनादोंमोन माने गावहा फैसा गैयानो गावहा 6,000 10,000 होनानै मानसि थिखनदो आरोना ओमफ्राय बे मानसि थिखननायनि फैसाखौ दा बिसोरो लाफिनगोन नामा बैनिफ्राय बिफिनगोन नामा 6,000खौ मुलाम्फा जाबा रानगोन होननानै सोनाय फैसाखौ दायो बिफिनब्ला होगोन ना होआ आं बेखौसो खोनासंनो गोसो जादों आरोना ओमफ्राय जाहाथे आरोबाव मोनसे खोथा गामियावहाय एसे रिसपेक्ट थानाय जेनेबा फैसा थानाय मानसिफोरा बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौबो फोसावोब्ला मानसिफोरा थार साननानै माने हाबो आरोना ओमफ्राय बेनिखायनो माय रिसपेक्ट थानाय फैसा थानाय मानसिफोरा गावसोर जेनेबा हाबदों एसे सरकारजों गनायजाथाव रेजिस्ट्रेसन थानाय एपफोरखौ फोसाव ओमफ्राय एपफोरखौ फोसाव मोजां खामानिखौ फोसाव जाहाथे गोरिबफोराबो एसे माहाजोन जानो हायो दा जेरै फोसावनानै माहाजोन खालामनो सानदोंमोन नोंथांमोना ओमफ्राय दुखुबो मोनदों मा बुंगोनबो जादों मानो होनबा जोंनि मानसियानो बांसिन दंमोन जोंनि मानसियानो बांसिन दायो फैसाया गैया जालांजादों ओमफ्राय सांग्रां जाहाथे बेफोरबायदि एपआवहा मानसिला गोजौआव बायनांला ओमफ्राय बेखिनियानो आंनि स्ट'रिया दे बिदिब्ला